गोजोननाय थाबाय दिनै मोनाबिलि पिकनिक स्पटखौ आं दिनै बेखेवनाय जाबाय बे बेखेवनाया आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला जों बेबायदि एन्टारटेननिफ्राय गोबावसिनमोन बा गोजानाव जों दंमोन दिनै आंनि आखाइजोंनो दिनै बे पिकनिक स्पटखौ आं खुलिनो मोनदों बा आं फिथा हानो मोनदों बे आंनि थाखाय मोनसे भाग्य खारन जोंनि ओनसोलाव जों बेखौनो लानांगोन जे जोंहा गोबां रोखोमनि सिनारि सेनिक बिउटि दङ जों बे बिउटिखौ दिनैहाय मानसिफोरखौ दिनै देखायनायजों लोगोसे बेहाय मोनसे ओंखाम संनानै जाफैनायनि मोनसे परिबेस जोंहा दा बेहाय दङ जिरि जिरि दै बोहैनाय जायगा दङ आरो बेहाय खैरो बागान बे खैरोखौ जेरावबो नुनो मोनला बे खैरोआ जोंनि थाखाय मुंजादा बे जेनेबा बे बिटिआरआव दङ जेरै सालाबो मोजां खैरोआबो जोबोद मोजां बे ओनसोलाव बानायजानाय बे पिकनिक स्पट बेखौ जोबोद मोजां मोनो आरो जोबोद मोजां सिनारि दङ दा बेनिखायनो जों बेखौहाय लाखिबाय थानांगोन जेरै जों बाख्नायनांगोन दिनै 33 भिलेज गामिया बेयाव जुरित दङ बेयाव जुरित थानाय माने मा बे मोनसे इक'नमिक सर्स जोंनि थाखाय गामि ओनसोलनि थाखाय दखान होनायनि थाखाय मोनसे इक'नमिक सर्स जों बेखौ मोजाङै जोङो बाहायनांगोन जे बेहाय जोंहा मोनसे दाङाबाजि जाया बेखौल' आं खावलायनो गोसो जाफै लोंफै थां थ' गावबागाव एसे हिउमेन मानसि हिसाबै जोंहा गावबागाव कारेक्टार थायो नट आन्डार अभार माबा जानो नाङा कन्ट्रल जानो नाङा जे गावनि लामायाव नों फैदों मालायखौ डिस्टार्ब खालामनो नाङा गावगा फैदों इन्टारटेन खालाम न'खरै जा लोंथां दा बेखौ जोङो मानसि हिसाबै मेनटेन खालामलायनाया जोंनाव दायित्व दङ जाहाथे जोङो रावनिबो राव ब्रेकआ ज'आ दा बेखौ जों खावलायदों बेनिखायनो जोंनो बे स्पटखौ नांगौ बेबायदि पिकनिक स्पटल' नङा टुरिजिमखौनो जोङो खालामनांगौ जोंनि बे जायगायाव अब्ला मा जागोन जोंनि जोहोलावफ्रा मोनसे दखान होनानै जों थांनानै थानो हागोन माबा मोनसे खमलाफोर फाननानै जोंनि बुरिया जों थांनानै थानो हागोन बेबो जोंनि मोनसे इक'नमिक सर्स लाइमोनफ्रा बेखार दिनै मा खालामनानै थानो दा बेवहाय माबा मोनसे दिनैहाय सर्स दिहुनदों बे जोबोर मोजां बाख्नायजाथाव गामिनि ओनसोलफ्रा दिनै बेखौ सानखांनानै दिनै रैखाथि होनायनि गेजेरजों दिनै गोबां जायगानिफ्राय दाब मानसिफोर फैनायखौ दिनैहाय रैखाथि होनो बिसोर मोनसे एस'सियेसन दादों बियो जोबोर मोजां आरो बेखौ बयबो सहाय खालामनांगोन लकेलनि मानसिया बयबो बेखौ पजिटिभ माइन्डजों लानांगोन जे बेयाव पिकनिक जानो फैनानै मानसिया गाज्रि जाबाय बिदि नङा जोंहा दिनै मोनसे लिजार मानसिया सब समाय खामानियाव थाबाय थानो जों हाया जोंनो मोनसे टाइम स्पेन्ड नांगौ माब्लाबा फेमिलि थांनो लुबैयो जोङो माब्लाबा जोङो लोगोफोरजों थांनानै जों बेरायनो लुबैयो जोंहा माइन्डआ फ्रेस जायो वेरास बे जायगानि मानसिफ्रा मा मोनो नोंनि जिनाखि खामाय बेखौ बियो फेमिलि ट्रिप्स फैनानै गोसोआव गोजोननानै फैसा एसेब्लाबोथ' होनानै हाबखागोन माबा मोनसे दखानावथ' माबा मोनसे मम' सावसावबाबो जालांखागोन थ' बेफोरनो जोंनि मोनसे इनकाम नेचारेल बिउटिया गोबां दङ अखल मोनाबिलिल' नङा जोंहा उल्टापानिबो दङ आरो ओरैहाय मानासाथ' नेसनेल माबा आरो दा रायमाना जागासिनो दं टुरिस्ट प्लेस दा बेफोरखौ जोङो माबोरै किप इट आप खालामलांनो माबोरै जोङो फोजौना लाना थांनो दा बेसो जादों जोंनि खोथाया दा बेखौ जोङो बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै जेनाखि जों सावरायदों आंबो सावरायदों बे हिसाबै जोङो मोजां स्टेप्सखौ लागोनखौ जोङो नुदों आरो जुदि बेबायदि थायोब्ला निस्सय जोंनि ओनसोलनि जेनाखि बेखार होनग्रा सेंग्राफोर बिथांमोनाबो दिनै एसे एटलिस्ट गारि सालायनानैब्लाबो जिपसि सालायग्रा ओंखारगोनथ' सोरबा गाइड इंलिश गोरोंफ्रा MA BA फ्रा सोरबा फरेनार फैयो बेखौथ' हटेलावहाय इंलिशनि एसे एसिस्टेन्ट थानो हागोनथ' दिनै शिलंफ्राव बा दिल्लीफ्राव थाङोब्ला सोरबाया इंलिश रोङाबा इंलिश लानांगौ एसिस्टेन्ट जायोना दा बेफोरबायदि जोङो मोनसे जब जों बेबायदि खालामनो हागोन बेयो गाज्रि नङा वर्ल्डआव बिदिजोंनो सोलियो दा बेखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआबो लायैनि मानि गैया आरो लानांगोनबो आं बेखौ माइसेल्फ आंनि हारसिं हिसाबै बिबेका आं बेखौ थोनो आंबो जेनेबा बिभिन्न जायगायाव गिदिंबाय आं नुबोबाय जे टुरिजिम आरो नैबे मोनसे स्पट सेनिक बिउटिफ्रा गोनांथि दङ अब्लासो मोनसे ओनसोला जौगायो आरो बाहेरानि मानसिफ्रा फैनानै बे ओनसोलाव गावसिनि साननाय हनाय गोजौ थाखोनि जेनाखि रायलायनाय आरो बिहेभियार बेखौ नुयोब्ला जोंनि लकेलनि मानसिफ्रा सोलोंनानै थाबैनो जोङो आवगायलांनो हायो